सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। दिनै लकसभा बिसायख'थिनि अक्ट' बा शेड्युला फोसावजागोन। लकसभा बिसायख'थिनि अक्ट' फोसावनायजों लोगोसे माखासे रायजोफोरनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखायबो अक्ट'खौ फोसावनानै होगोन। बेलासि 3 रिंगायावनो गोदान दिल्लीनि बिगियान भवननिफ्राय लकसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनानै होगोन। बिसायख'थिनि अक्ट' फोसावनाय लोगो लोगोनो मडेल कड अफ कन्डाक्ट जागोन, जायनि गेजेरजों माखासे खामानिफोरखौ मावनो मोननाय नंला, जेरै मिनिस्ट्रिज आरो गुबुन सोरखारि अथ'रिटिफोरा रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावनो मोननाय नंला आरो जेबो रादाय होनो मोननाय नंला। बेनि अनगायैबो अन्थाइ खाम्फा बेखेवनो मोननाय नङा, जायखिजाया प्रजेक्ट बा स्किमखौ बेखेवनो मोननाय नङा, लामा बानायनो थाखाय आरो लोंनाय दै जगायनायनि खामानि मावनो थाखाय जेबो रादाय होनो मोननाय नङा। सोरखारि बिफानाव एडहक एपइन्टमेन्ट होनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो मिडिया बा निउज पेपारखौ बाहायनानै बेयाव जेबो फोसावथाइ होनो मोननाय नङा, जायनि गेजेरजों सोरखारा भट मोननायाव मुलाम्फा जागोन। बेबायदि जेबो फोसावथाइ होनो मोननाय नङा। प्रिन्सिपाल दिलीप कुमार बराया गुबुन बिथिङाव नारसिननायनि उनाव सिभिल इन्जिनियारिंनि हेड अफ डिपार्टमेन्ट जनालि दैमारिया गावनि जिउखौ फोजोबनो नागिरनाय जाथाय। धेमाजि इन्जिनियारिं कलेजाव जादों मोनसे जाथायनि सायाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि इन्जिनियारिं कलेजनि फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मोजां बिजाब फरायैनि थाखाय जनालि दैमारिया सासे फरायसाखौ रायदोंमोन। बेखौ लानानैनो फरायसाया जनालि दैमारिनि हेंथायै प्रिन्सिपालनिसिम अजद हैदोंमोन। बेनि उनावनो प्रिन्सिपाला गासैबो प्रफेसारफोरखौ लोगोआव लाफानानै सिभिल इन्जिनियारिंनि हेड अफ डिपार्टमेन्ट जनालि दैमारिखौ बायदि रावै रायदों। 5 मिनिटनि गेजेरावनो साख्रि दाननानै होनायनिबो खोथा बुंदों। बेबायदिनो बायदि रावजों मेन्टेलि टर्चार खालामदों, जायनि जाहोनाव जनालि दैमारिया हस्टेलाव गावनि खथायाव गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नागिरदोंमोन होननानै फोरमायथिदों। बिथाङा बेबायदि जिउ फोजोबनो नागिरनायनि खौरांखौ समाज बिजोंनि गेजेरजों फरायसाफ्रा मोननो हानायनि उनावसो फरायसाफ्रा खारबोनानै जनालि दैमारिनि दरजाखौ बुफैदों। नाथाय दरजा बुबाबो दरजाखौ बेखेवैलाय दरजाखौ बुखावनानै खथा सिङाव हाबनो गोनां जादों, जेराव बिथांखौ थद गैयै हालोदाव बिसिनायाव गोग्लैनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों। लोगो देहा फाहामसालि फारसे लानानै थांनायाव जनालि दैमारिनि जिउखौ रैखा खालामनो हादों होननानैबो फोरमायथिदों। जाथायखौ लानानै प्रिन्सिपालनि हेंथा खुद्रिदों फरायसाफोराबो, जायनाखि सासे फरायसानि अजद होनायावनो प्रिन्सिपाला जनालि दैमारिखौ बेबायदि टर्चार खालामदों। दा रोजा फरायसाफोरा प्रिन्सिपालनि हेंथा खुद्रिदों, अब्ला प्रिन्सिपाला रिजाइन होनो नांगौ होननानैबो दाबि खालामो फरायसाफ्रा। लोगोसे बिथांमोनहा बुंथियो दि बेबायदि प्रिन्सिपालखौ नाङा, आनजादनि फिथाइ फोसावनायावबो गोबां उल्थां फाल्थां खालामो, जायनाखि सोलोंथाइ बिफाना गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खोथा बुङो। बेबायदि प्रिन्सिपाल थायोब्ला माबोरैहाय फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन होननानैबो बुंथियो फरायसाफोरा। बे जाथायनि सोमोन्दै एसपिडिसिफोराबो मिथिखाबाय। बेनिखायनो प्रिन्सिपाल दिलीप कुमार बरानि हेंथा साननैनि गेजेरावनो राहा लानो नांगौ होननानैबो दाबि खालामदों बिथांमोनहा। बर'फोरनि गेजेराव मोननै राजखान्थि दोलो थानायनि थाखायनो, अदेबानि बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावस्रा-गावस्रि जानायनि थाखायनो थांनाय खेबनै लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बायदि बर'नि मिरुआव बर'फोरा एमपि बिसायख'थियाव जेनबोनो गोनां जादों आरो जोंनि बर'निफ्राय सासेबो एमपिआ लकसभायाव सौहैनो हायाखै। बेखौ नोजोर होनानै बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव खौसे जानायखौ हास्थायदों बिकेडब्लिउएसिनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बे खेबनि लकसभा बिसायख'थियाव बर'फ्रा फिन जेनबावनो गोनां जायोब्ला बे दाया बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि जागोन। मानोना जानो गोनां लकसभा बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद गोनां होननानै बुंथियो बिथाङा। पार्लामेन्टआव थांनानै बर' हारिनि गांनाय उखैनाय जोंनि जेंनाफोरखौ बुंहैनांगौ, नाथाय थांनाय 10 बोसोरनिफ्राय बर'नि सासेबो एमपिआ लकसभायाव सौहैनो हायाखै आरो जोंनि गांनाय उखैनायखौ बुंहैनो खाबु मोनाखै। जोंनि दैदेनगिरिफोरनि गावस्रालायनायनि खाबुखौ गुबुनासो लागासिनो दं होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनिखायनो दैदेनगिरिफ्रा खौसे जायोब्ला जोबोद मोजां जायो, नाथाय बेबायदि जागोनखौ नुहुराखै होननानैबो बुंथियो आरो बुंथिबावदि दैदेनगिरिफोरनि गोरोबलायैनि थाखायनो बे खेबावबो गुबुन हारिनि बिजाथिया एमपि देरहालाङोबा बेनि दाया बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि जागोन। धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव थानाय इथा बानायग्रायाव जाब्रबथाय, 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जाथायनि उनावनो इथा बानायग्रानि बिगोमाया खारखोमादों। धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव थानाय मालगाव गामियाव थानाय इथा बानायग्रायाव जानो मोन्दों बे जाथाया।
जाथाय जानाय समाव गोबां मावसुमाफोरानो खामानि मावगासिनो दंमोन। बे समावनो इटा बानायग्रानि गार्डवाला सुबुंनि सायाव बायसोमदों, जायनि जाहोनाव 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जिउ खोमानांनाय 3नि मादाव सासे आइजोबो दं होननानै मिथिहोदों। जिउ खोमानांनाय 3नि मुङा फारियै हासिना बिबि, सरमान आली आरो गुबुन सासे। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया गोदान भाइस चेन्सेलर मोननो हाबाय। डक्टर बाबुलाल आहूजा बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गोदान भाइस चेन्सेलर जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोलाव समनिफ्रायनो धर्ना होबोनायनि उनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिया गोदान भाइस चेन्सेलरखौ मोननो हाबाय। गोदानै भाइस चेन्सेलरनि बिबान मोननाय डक्टर बाबुलाल आहूजाखौ दुंबुरै बरायदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफोरजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अथ'रिटिफोरा। डक्टर बाबुलाल आहूजा बिथाङा बुंथिदों दि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जेंनाखौ बुजिगौ आरो जेसे हायो एसे जेंनाखौ सुस्रांगोन आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि जौगानायनि थाखाय खामानिखौ मावलांगोन आरो बेनि थाखाय गोसो मोदोम होनानै मैखोमै बिबान लानानै खामानिखौ मावलांगोन होननानैबो बुंथियो। लोगोसे बुंथिबावदि फरायसाफोर आरो फोरोंगिरिफ्रा आंखौ जेखि जाया समावनो लोगो हमनो हागोन। इउटुबार जानायनि उनाव लकसभा बिसायख'थि गेलेनो थाखाय थाग थियारि जादों मनीष काश्यपआ। बिहारनि मुंदांखा इउटुबार मनीष काश्यपआ बे खेबाव एमपि बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनो थाखाय जानजि खाफ्रादों। बिहारनि बारग' डिपुटि सिएम तेजस्वी यादवजों एलायन्स जानो थाखायबो बिथाङा थाग थियारि होननानै फोरमायथिदों। लोगोसे लकसभा बिसायख'थिखौ लानानै बेबायदि थाग थियारि जानांगौनि गोनांथि गैया, मानोना बिहारनि रायजो राजानि जेंनाखौ मोजाङैनो मिथिखागौ। सिं आरो सा बिहारनि रायजो राजाफोरखौ थगायबोदों आरो दैदेनगिरिफ्रा फोजोबस्रांबोदों होननानै फोरमायथिदों। जायफोर दैदेनगिरिफ्रा बिहारनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ मिथिया बिथांमोनहासो बिसायख'थिखौ लानानै थाग थियारि जानो गोनांथि दं होननानैबो बुंथियो इउटुबार मनीष काश्यपआ। मानसि गोमानायनि खौरां। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं चाम्पागुरि गामिनि मिथिसार बसुमतारी उफ्रामुं गान्दा गालाया थांनाय डिसेम्बरनि 29 अक्ट'निफ्रायनो गोमानानै दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला गामि खाथिनि खुंग्रिं बाजारसिम फैनायनि उनावनो गावनि न'फारसे गिदिंलांफिननो रोङाखै गान्दा गालाया। बिथांनि बिफानि मुङा थफसा बसुमतारी आरो बिमानि मुङा हाबे बसुमतारी। फोरमायथिहरनाय बायदिब्ला मिथिसार बसुमतारीया बांद्राय मोजाङै राव रायज्लायनो रोङा, अदेबानि सुबुङारि गेबें नङा। बेनिखायनो सोरबाफोर बिथांखौ नुसनबायोब्ला जाहाथे न'खरनि सुबुंनो खौरां हरो, बेनि थाखाय खावलायहरदों न'खरनिफ्राय। खौरां हरनो थाखाय 9678955699 नङाबा 8638986022 बे नाम्बाराव खौरां हरनो हागोन। मिथिहोबावदों दि सिगांनि समाव गोमानायनि खौरांखौ माखासे खौरां बिजोङावबो फोसावनाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ दिनैसिमबो मोननो हायाखै। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जाहाथे मिथिसार बसुमतारीखौ मोनफिननायाव बिथांनि न'खरनिखौ मदद होयो, बेनि थाखाय खावलायहरदों मिथिसार बसुमतारीनि न'खरनिफोरा। गुवाहाटीनि लख्रायाव गुलि गावनाय जाथाय। आसाम पुलिसाव खामानि मावनाय अरुप रंफिनि सायाव दुथांफोरा गाग्लोबदों। लख्रा सागलपारानि आन्डार कनस्ट्राक्सन बिल्डिंनि साखाथियाव सा 15निफ्राय सा 20 दुथांफोरा आसाम पुलिसाव खामानि मावनाय अरुप रंफिनि सायाव गाग्लोबदों आरो दुथांफोरा 2 गुलिबो गावदों। जाथायनिफ्राय खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हादों। अरुप रंफिया उनाव बशिष्ठ पुलिस थानायाव जाथायनि सोमोन्दै एफआइआर होदों। मिथिहोनाय बायदिब्ला हानि जेंनाखौ लानानैनो बे गाग्लोबनाय जाथाया जानो मोन्दों। परेश शर्मा मुंनि सुबुंजों लोगोसे 3 सुबुङा हा लादोंमोन। बे हानि जेंनाखौ लानानैनो बे गाग्लोबनाय जाथाया जानो मोन्दों आरो परेश शर्मा मुंनि सुबुङानो सा 15निफ्राय सा 20 सुबुंफोरखौ बाहायनानै आसाम पुलिसाव खामानि मावनाय अरुप रंफिखौ बुथारनो थाखाय बिथोन होदोंमोन। मोनसे फोसावथाय। मेगननि जेंना गोनां नोंथांमोनहा मोजां मेगननि डक्टर नागिरनानै खारथिंनो गोनां गैला। बङाइगावनि चापागुरि र'डआवनो स्वागत हस्पिटालनि साखाथियाव मेगननि डक्टरखौ मोननो हागोन। नोंथांमोनहा आसाम अप्टिकेल मुंनि गंसे गला दं। बे गलायावनो नोंथांमोनहा मेगननि डक्टरखौ मोननो हागोन। आइ स्पेशलिस्ट अप्थालमलजी MBBS MS डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन, जेराव स्मार्ट टेक्न'लजिनि गेजेरजों मेगनखौ नायनाय जागोन। बेलासि 2:30 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम मोननो हागोन डक्टर मेघाली शर्माखौ। लोगोसे बे आसाम अप्टिकेल गलायावनो ससमानि बायदि बायदि फ्रेम, गगल बायदिखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन। नोंथांमोनहा सुलाद लानो गोसोब्ला 9957378200 नङाब्ला 9859024064 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।